खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 28 नभेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि धोन सम्पति आर्जिनो हागौ सोरजोंबा मेगन साजानो हागौ साननायफ्रा जाफुंगोन वृष राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन बयजोंबो बाखनाय जागोन गियाना बांगोन मिथुन राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ बयजोंबो सोंखारि जागोन गोसोखौ दुखु मोनगोन कर्कट राशि नखराव मोजां रादाब फैनो हागौ जोबोरै सुखु गोजोन जागोन साना खुसिजों बारलांगोन सिंह राशि नखराव बिमानि सुखु फैनो हागौ दुखुआ गोजान जागोन सुखुयै सानखौ हगार हरनो हागोन कन्या राशि थांखिया जाफुंनाय नङा गुबुनजों थगाय जानो हागौ साना गाज्रिनो बारलांनो हागौ तुला राशि रां रुफानि आंखालाव गोग्लैनो हागौ गुबुननि दाहार लानांनो हागौ जेंनाफ्रा जोबनाय नङा वृश्चिक राशि माबा मोनसे बिबान मोननो हागौ गोसोआव गोजोननाय मोनगोन मोजां सान जागोन धनु राशि देहाया मोजां थासारियाव फैगोन आगोलाव जानानै थानाय बेमारा गानो हागौ मकर राशि रावनिबो हेफाजाब लायालासेनो खामानिफोरखौ मावफुंनो हागौ गुबुननि सिङाव थानांनाय नङा कुम्भ राशि नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ जोबोरैनो दुखु दाहा सहायनांनो हागौ मीन राशि नखराव फंबायनि सुखु फैनो हागौ अनलायनानै थानो हागोन मोजां सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय कक्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेंजर डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना कक्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव